लाभ स्ट'रि चेनेलखौ साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ लोगोसे थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय। आं नोंखौ बावनो नाजागासिनो। नंगौ, आंनि गोसोनिफ्राय नोंनि मुंखौ आं खोमोरनो नाजागासिनो। एथ'बां गोरलै नङा। हरखाबैनो नों बुंबानो आं खोमोरनो हागोन। आं जेब्ला नोंखौ मोजां मोनदोंमोन अब्ला समफोरखौनो थोआ मोनोमोन आं। नाथाय नों मा बुजिनो, बे बायग्लिनाय गोसोखौ मिनिनो गाबनो आंहा बेसेबां खस्थ' जायो। सोरखौबा खोमाना लानांगौआ, नाथाय नोंल'मोन जायखौ आं सोरांबानो नुबा आंनि गोसोआ जेब्लायबो खुसि थायोमोन। बेसेबां दुखु खस्थ' मोनो आं बेनि थाखाय नोंसो। जेब्ला आं नोंनि स्टेटास नायो अब्ला बिराद दुखु जायो आं। बेयो आंनि थाखाय नङा, सोरनिबा थाखायसो। जेनलांबाय आङो मोजां मोननायनि जाहोनाव। जेब्लायबो